हेलो एभ्रिवान गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलआवथ' नायनानै हमनो हाखाबाय दिनै आं मानैसो भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों फेमिलि एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर पार्ट बाय पार्ट बिथांमोना रिलिज खालामनानै होगासिनो आरो लोगोफोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 13 सिम गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ पार्ट 13 सिम अलरेडि नायखाबाय आरो बिथांमोना रिलिज खालामनानै होखाबाय फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों आरो लोगोफोर नोंथांमोना दायो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 14 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं नङासै लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 14 नि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर बिथांमोना थाबैनो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 14 खौ थाबैनो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि दाखालिसो रिलिज खालामनाय पार्ट 13 खौ सोर नायनानै जोबोरैनो मोजां मोनदों बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर आरो बिनि पार्ट 14 खौ सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो लोगोफोर बेनि पार्ट 14आ थाबैनो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो रिलिज जागोन स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो सोर एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ नायनो मोजां मोनो बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां कमेडि शर्ट मुभिफोरनि आरो बर' सावथुनफोरनि माखासे मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनथिनो मोनबाय थायो।